हाय लोगोफोर आंनि आर'नाइ एम जे इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो खिन्थागोन गिटार नोंथांमोनखौ आं दाख्लै फोरोंदोंमोन गिटारनि कर्ड हमनाय मेजर कर्ड मोनसेल' फोरोंदोंमोन आं नोंथांमोनखौ दाख्लै फार्स्ट पजिशनल'। अब्ला आं दिनै नोंथांमोनखौ फोरोंगोन बेयावनो सेकेन्ड पजिशन आरो थार्ड पजिशन। नोंथांमोन आं गासिबो कर्डनिखौनो सेकेन्ड पजिशन थार्ड पजिशनखौ नोंथांमोन आं फारि फारि खिन्थागोन लिरना खिन्थागोन आं नोंथांमोननो जाहाथे नोंथांमोना थाबैनो रोङो एबा थाबैनो बुजियो। अब्ला लोगोसेनो नोंथांमोना फारि फारि नायलांदो। लोगोसेनो जुदि नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान एबा आंनि भिडिअखौ नोंथांमोना दिनैसो नायजेनदोंब्ला अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, लोगोसेनो घन्टा बाटनखौ थुना हो जाहाथे आं बेफोरबायदि भिडिअ आपल'ड खालामनाया लोगोसेनो नोंथांनावबो सौहैयो। अब्ला फैदो भिडिअखौ जागायनोसै। अब्ला लोगोफोर नोंथांमोना आं दाख्लै खिथादोंमोन कर्ड हमनाय नैबे कर्डआ दाख्लैनिया नैबे बे ए डि बिदि होनना खिथादोंमोन। दिनै मोनसेल' खिथादोंमोन दाख्लै एनिबा ए मोनसेल' खिथादोंमन, दिनिबा डि मोनसेल' खिथादोंमोन, जिनिबा जि मोनसेल' खिथादोंमोन। अब्ला आं नोंथांमोननो दिनै खिथागोन नैबे बे फार्स्ट पजिशन, सेकेन्ड पजिशन, थार्ड पजिशन मोनथाम खिथागोन आं नोंथांमोननो लोगोफोर। अब्ला नोंथांमोना फारि फारि नायलां। नैबे ए पजिशन फार्स्ट ए वान पजिशननि बेयो लोगोफोर, ओमफ्राय सेकेन्ड पजिशना ओरै फैलांगोन, ओमफ्राय थार्ड पजिशन। नोंथांमोना बेफोरबायदि खिथागोन लोगोफोर। नोंथांमोना फारि फारि नाय नै बे ए जाबाय नोंथांमोना आं लिरना लानानै खिथागोन लोगोफोर। नोंथांमोना फारि फारि नायलांबानो जाबाय। नोंथांमोना आं दिनै सेकेन्ड पजिशन थार्ड पजिशन मोननै खिथागोन। फार्स्ट पजिशनावथ' नोंथांमोना आं दाख्लै खिथाखाबाय नैबे ए बे फार्स्ट पजिशन एबा सेकेन्ड पजिशन थार्ड पजिशन नोंथांमोना बिदि खिथालांगोन लोगोफोर। अब्ला नोंथांमोना फारि फारि नायदों नोंथांमोनखौ आं लिरनायाव मोजां खिन्थाग्रोनो लिरना लानायाव। अब्ला नोंथांमोना नै लिरनायखौ नायदो, नोंथांमोना फारि फारि नायलांबानो जाबाय। लासै लासैनो नोंथांमोना आं लासै लासै बुजायना खिन्थागोन। अब्ला नै लोगोफोर अब्ला नायदो नैबे ए मेजरनि दाख्लै मेजर फोरोंखादोंमोन नोंथांमोननो। अब्ला नै नोंथांमोना नायदो। अब्ला नैबे फार्स्ट पजिशन वान एस नैबे फार्स्ट पजिशननि नोंथांमोना दाख्लै फोरोंखांबाय। फार्स्ट पजिशननि ए मेजरखौ माबायदि हमो नोंथांमोननो दाख्लै खिन्थाखाबाय। अब्ला नै लोगोफोर दिनै फैगोन नैबे सेकेन्ड पजिशनाव नोंथांमोना माबायदि दामो नोंथांमोना नायना ला। ए मेजर कर्ड सेकेन्ड पजिशनाव दामनो थाखाय नैथिखौथ' खिथाखादों आं नोंथांमोननो। अब्ला नैबे आसि मोनसेजोंनो नैयाव मोननैखौ थुबाय, बिनि उनाव फैगोन नैबे वान आसिजों ओरै मोननैखौ थुबाय। थेव ओरैनो दा थुलमुल खिथाग्रोनो आं लोगोफोर। नोंथांमोना आं दा गिटाराव मोजां खिन्थागोन। अब्ला नोंथांमोना नै बे आसि मोनसेजोंनो वान आसिजोंनो नैबे वान आसिजोंनो मोननैखौबो थुबाय। अब्ला बिनि उनाव फैगोन नै लोगोफोर, बिनि उनाव फैगोन नैबे 2 नाम्बार आसिया, नैबे 2 आसिया नैबे स्ट्रिं नाम्बार 3नियाव फैसिगोन। अब्ला नैबे 2नि उनाव 3 थाङो नालाय नैबे 3आ नैबे स्ट्रिं नाम्बार। नोंथांमोना नायदो नैबे 5आव थांगोन स्ट्रिं नाम्बार। बिनि उनाव 4 आसिया नैबे 4 स्ट्रिंआव थांसिगोन लोगोफोर। अब्ला नोंथांमोना नुबाय नै बे थांबाय सेकेन्ड पजिशन, ओमफ्राय थार्ड पजिशना नै लोगोफोर नोंथांमोना नायना ला। नै थार्ड पजिशना 1 नैबे 1 2 3 डिनि बायदि लोगोफोर। डिआवथ' नैयाव गैया होनबा 1 2 3 डि बे डिया डिजों एखेफ्रामानो जागोन। नाथाय नै लोगोफोर नोंथांमोना नैबे फ्रेटखौ नैबे फ्रेट 1 2 3 बिदि लिरना लादों लोगोफोर। नोंथांमोना नायबानो जाबाय। नैबे फ्रेट नैबे 1 2 3 नै फ्रेट नाम्बार बियो। अब्ला बे नोंथांमोना नैबे ए सेकेन्ड पजिशन आरो थार्ड पजिशनखौ नोंथांमोननो खिन्थाबाय आं ओरैनो थुलमुलैनो। दा खिथाबावगोन आं लोगोफोर। नोंथांमोना दामनानै खिथागोन आं। अब्ला नै लोगोफोर एबार डि मेजराव नोंथांमोना नाय डि नैबे डिमोन नालाय नैबे डि फार्स्ट पजिशन डिमोन बियो। अब्ला नै सेकेन्ड पजिशनाव फैगोन नैबे। अब्ला नै नोंथांमोना नैबे 1 आसिया स्ट्रिं नाम्बार 1, 2 नाम्बार आसिया स्ट्रिं नाम्बार 4, 3 नाम्बार आसिया स्ट्रिं नाम्बार 3, ओमफ्राय 4 नाम्बार आसिया स्ट्रिं नाम्बार 2। अब्ला बियो सेकेन्ड पजिशन थांबाय लोगोफोर नैबे डि मेजरनि। अब्ला नै थार्ड पजिशना नोंथांमोना नाय 1 नाम्बार आसिया नै 1आ मोननै थुखादों। बिनि उनाव नैफोरबायदिनो नैबे मोननै थुनाया नैयावबो मोननै थुनाया थिग बिदिनो एखे नै लोगोफोर। नाय खालि नैबे फ्रेटआल'सो सोलायो। नै फ्रेटआ नाय। अब्ला नै नोंथांमोना नायना ला नैबेजों एखे नै एखे बे आसि एखे जागोन। ओमफ्राय नाथाय नैबे फ्रेटआ दंमोन 5आव, नैबे नाथाय नै 10आवसो फैगोन लोगोफोर। फ्रेटआ गुबुन गुबुन जायो थुनाया एखेबाबो। अब्ला नोंथांमोना नुबाय नैबे 1 आसिया स्ट्रिं नाम्बार 1 आरो 2खौ हमजोबदो मोननैखौबो। बिनि उनाव 2 नाम्बार आसिया फैगोन स्ट्रिं नाम्बार 3, बिनि उनाव 3 आसिया फैगोन स्ट्रिं नाम्बार 5, 4 नाम्बार आसिया फैगोन स्ट्रिं नाम्बार 4। अब्ला लोगोफोरनि नाय बिनि उनाव फैगोन
E मेजरनि फार्स्ट पोजिशनखौ नोंथांमोना आं दाख्लै खिथाखाबाय फार्स्ट पोजिशनखौ खिथाग्रोदोंमोन लोगोफोर अब्ला नै सेकेन्ड पोजिशनाव नै नाय नैबे सेकेन्ड पोजिशन लोगोफोर नाय सेकेन्ड पोजिशनाव नै 1 नाम्बारा से नै फार्स्टआवनो फ्रेडा नाय फ्रेडा 4आव थांसिगोनलाय नै 4 नैयाव थांबाय फार्स्ट पोजिशना 1 फ्रेड नाम्बार 1 2 3 बिनि उनाव 4आव नै लोगो लोगो 4आव फैगोन 4 फ्रेडआव लोगोफोर नैबे 1 नाम्बारा से स्ट्रिं नाम्बार 3 नि ओमफ्राय नैबे 2 नाम्बारा से स्ट्रिं नाम्बार 1 3 नाम्बारा से स्ट्रिं नाम्बार 2 स्ट्रिं नाम्बार 2 नैफोरबायदिनो नैबे डिया नैबे डि बायदिनो नाथाय नैबे फ्रेडा सोलायबाय नै फ्रेडा सोलायदों फ्रेडा मायाव 4आव नैबे 2आवसोमोन नैबे 2 निफ्रायमोन अब्ला नैबेयाव फ्रेडा सोलायसिगोन 3आव अब्ला नै सेकेन्ड पोजिशनाव थांबाय ओमफ्राय थार्ड पोजिशना नै बेफोरबायदि जागोन लोगोफोर नाय थार्ड पोजिशना नै 1 नाम्बार नैबे 1 7 नाम्बार फ्रेडआव थांबाय नैफोर नैजोंनो एखेमोन दहाय आं खिन्थादोंमोन नैबेजों एखे जालायसिगोन नैबेबो ओमफ्राय नाथाय नै फ्रेडा गुबुन गुबुन जायो नोंथांमोननो खिन्थाखाबाय आं नैबे फ्रेडा 5 निफ्राय जुरिदोंमोन लोगोफोर नैबे 5आवमोन 1 मोन नाथाय नैबे 7आवसो 1 ओमफ्राय नै गेजेरनिखौ बारबाय नैयावबो गेजेरनिखौ बारबाय ओमफ्राय नै 9 नाम्बार फ्रेडआव गासिबो 2 3 4 आसिया थांबाय बिनि उनाव नैबेयाव थांबाय नै 7 नाम्बार अब्ला नै फ्रेडआल'सो बेलेग बेलेग लोगोफोर नोंथांमोना मोजां नायना ला अब्ला नोंथांमोना नै आं बेखौ खिथाबाय नैबे मोनथामनि अब्ला नोंथांमोना आं नै आरो दंबावो देखायनो बावनो नोंथांमोना लोगोफोर आरो मोनथाम दंबावो लोगोफोर नै एबार सिआव नै फार्स्ट पोजिशनखौ नोंथांमोना आं दाख्लै खिन्थाखांबाय एबार सेकेन्ड पोजिशनाबो नै बेफोरबायदिनो नै 3 नाम्बार अब्ला नै सेकेन्ड पोजिशनाव नैबे 3 1 नाम्बार आखाया नैबेयाव थांगोन फ्रेड नाम्बार 3 नि स्ट्रिं नाम्बार 1आव बिनि उनाव फैगोन 2 नाम्बार आसिया नैबे 2 स्ट्रिं नाम्बार 4आव थांगोन बिनि उनाव 3 नाम्बार आसिया स्ट्रिं नाम्बार 3 बिनि उनाव 4 नाम्बार आसिया स्ट्रिं नाम्बार 2 बिनि उनाव थार्ड पोजिशनाव नै लोगोफोर नोंथांमोना नाय नैबे 1 नैबे 1 आसिजोंनो गासैबो स्ट्रिं नाम्बार 1 आरो 2 खौ नास्ताबजोबदो नाम्बार 8 फ्रेडआव थांबाय फ्रेड नाम्बार 8आव बिनि उनाव 1 नाम्बार आसिजों नास्ताबजोबदो बिनि उनाव 2आव फैगोन नैबे 2 बिनि उनाव 2 नाम्बार आसिया स्ट्रिं नाम्बार 3 बिनि उनाव फैगोन 3 नाम्बार आसिया स्ट्रिं नाम्बार 5 बिनि उनाव 4 नाम्बार आसिया स्ट्रिं नाम्बार 4 अब्ला नोंथांमोना नैबे थांबाय सिनिया अब्ला नै एफ मेजरखौ नोंथांमोना दाख्लै खिन्थाखांबाय अब्ला नै सेकेन्ड पोजिशनाव नै डि बायदिया डि थुनाया फार्स्ट पोजिशन डि मेजर बायदिया बेफोरबायदिनो नै बेबो नै 1 नाम्बार आसिया नाय फ्रेड नाम्बार 5 नि स्ट्रिं नाम्बार 3 बिनि उनाव 2 नाम्बार आसिया नैबे स्ट्रिं नाम्बार 1आव ओमफ्राय 3 नाम्बार आसिया स्ट्रिं नाम्बार 3 बिनि उनाव सेकेन्ड पोजिशनाव थांबाय अब्ला थार्ड पोजिशनाव नै नोंथांमोना नै थार्ड पोजिशनाव 8 नाम्बार फ्रेडआव स्ट्रिं नाम्बार 1आव नैबे स्ट्रिं नाम्बार 1 बिनि उनाव फैगोन नै 2 नाम्बार आसिया स्ट्रिं नाम्बार 4 3 नाम्बार आसिया स्ट्रिं नाम्बार 3 ओमफ्राय 4 नाम्बार आसिया नैबे स्ट्रिं नाम्बार 2आव बिनि उनाव नै लोगोफोर बे थांबाय नैबे एफ मेजरनिया एबा जि मेजरनिया नोंथांमोना नायनो ला फार्स्ट पोजिशनखौ नोंथांमोना जिखौ खिथाखांबायमोन आं नैबे जिया फार्स्ट पोजिशन थांबाय एबा सेकेन्ड पोजिशनाव लोगोफोर नायना ला नैबे सेकेन्ड पोजिशन जिया नै नोंथांमोना नै फ्रेड 3आवनो नै हमना ला नोंथांमोना नैबे आसिजों नैबे मोननैया नैबे स्ट्रिं 1 आरो 2 खौ हमजाबदो बिनि उनाव फैगोन 2 नाम्बार आसिया नैबे 4आव स्ट्रिं नाम्बार फ्रेडआ 4आव स्ट्रिं नाम्बार 3आव बिनि उनाव 2 नाम्बार आसिया फैगोन नैबे स्ट्रिं नाम्बार 5आव ओमफ्राय बिनि उनाव फैगोन 4 नाम्बार आसिया स्ट्रिं नाम्बार 4आव अब्ला बियो सेकेन्ड पोजिशनाव थांबाय अब्ला थार्ड पोजिशनाव नोंथांमोना नायदो थार्ड पोजिशन जिया नै नोंथांमोना नाय 1 नाम्बार आसिया नैबे 1आव थांबाय नैबे स्ट्रिं नाम्बार 3आव 2 नाम्बार आसिया स्ट्रिं नाम्बार 1आव थांबाय 3 नाम्बार आसिया स्ट्रिं नाम्बार 3 अब्ला नोंथांमोना आं बेखौ खिथाबाय लोगोफोर बे मोनथामनि अब्ला नोंथांमोना आं खिन्थाजोब्बाय गासिबो मेजर क'डनि मोनथाम पोजिशनाव फार्स्ट पोजिशन सेकेन्ड पोजिशन थार्ड पोजिशन नोंथांमोना आं थार्ड पोजिशन खिथाबाय लोगोफोर नोंथांमोना आं गासिखौबो खिथाजोब्बाय अब्ला नोंथांमोना आं फारि फारि दामना खिथानोसै नै 6थाया ADECFG नोंथांमोना बेखौ खिथाबाय लोगोफोर नोंथांमोना जायफोरानोखि दामग्रा एबा दामनो गोसो दं नोंथांमोना नै आंनि भिडिअखौ सोलोंना लानो हागोन नोंथांमोना लिरनायखौ मोजाङै नोंथांमोना स्क्रिनशट मारना लाबानो जाबाय मोजाङैनो आं नोंथांमोना खिन्थाबाय नै बेफोरबायदि जागोन अब्ला नोंथांमोना फारि फारि नायनानै मोजाङैनो दामबानो जाबाय नोंथांमोना आसिखौफोरखौ मोजां थुबानो जाबाय अब्ला बे थांबाय नै नोंथांमोना जायफोरानोखि दामग्रा स्क्रिनशट मारना लादो बिनि उनाव नै आरो नैबे दंबावो नैखौबो नोंथांमोना नै मोजां नायबानो जाबाय नै स्क्रिनशट मारना ला जायफोरानोखि दामग्रा अब्ला नोंथांमोना आं बेखौ खिथाबाय अब्ला नोंथांमोना आं दा
दामनानै खिथासिगोन नोंथांमोना माबायदि दामगोन आखाइ हमनायखौ नोंथांमोना फारि फारि खिन्थालांसिगोन अब्ला नोंथांमोना नायदो अब्ला लोगोफोर नोंथांमोना आं फारि फारि दामना खिन्थालांसै अब्ला नोंथांमोना फारि फारि नायलांदो एनिफ्राय खिन्थालांगोन आं नै लोगोफोर दाख्लैनिया नोंथांमोना खिन्थाखाबाय जायफोरानोखि दाख्लैनि दिनैनि भिडिअखौ बारा बुजिनाय नङा नोंथांमोना फ्रेट माखौ बुङो नोंथांमोना दिनैसो बेखौ गिबि नायजेनदोंबा नोंथांमोना बारा बुजिनाय नङा नेक्स्ट भिडिअ आंनो हगारखांबाय आं थांनाय भिडिअ नोंथांमोना बेखौ थांफिनना नायबानो जाबाय हगारखांनाय भिडिअखौ सिगाङावनो दं नोंथांमोना सिगाङाव नागिरनानै नायबानो जाबाय जायफोरानोखि मोजां बुजियाखै नायाखैबा बुजिनाय नङा नोंथांमोना सिगांनि भिडिअखौ नायग्रो बिनि उनाव नायखौ नायबानो जाबाय अब्ला नोंथांमोना दाख्लै खिथाबाय एनिखौ आं खिन्थालायला मोजाङै नोंथांमोना एनिखौ हमनानै दामा बे एनि जाखाबाय लोगोफोर बे एनि जाबाय अब्ला नोंथांमोना आं दिनै बे फार्स्ट पजिशन थांबाय एबार सेकेन्ड पजिशनाव फैगोन नै लोगोफोर नोंथांमोना बेयो फ्रेट नाम्बार मायावमोन बेयो 2 एबा 2 फ्रेट नाम्बार 2 मोन बिनि उनाव नोंथांमोना लोगो लोगो सेकेन्ड पजिशन दामनो थाखाय नोंथांमोना 5 फ्रेट अब्ला 5 फ्रेटआव अबाव जागोन नोंथांमोना नायनो नैबे 2 3 4 5 नैबे 5आव नोंथांमोना नै ओरैमोन डाइरेक्ट नोंथांमोना नै दहायनि खिन्थानाया बुजायनाय बहिया नोंथांमोना बहियाव नायफिनबानो जागोन मोजां नायफिनबानो नोंथांमोना बुजिगोन नैबे 1 आसिजों नैबे मोननैखौ स्ट्रिं नाम्बार मोननैखौ आं जास्ट ओरैनो खिन्थानोसै नोंथांमोना दहायनो एसे खिथाबाय आं नोंथांमोना बुजिदों जानो हागौ अब्ला नैबे नै आखाया 1 नाम्बार आखाया स्ट्रिं नाम्बार मोननैखौबो ओमफ्राय बिनि उनाव फैगोन 2 नाम्बार आखाया नैबेयाव नैबे स्ट्रिं नाम्बार 3आव बिनि उनाव फैगोन नैबे 3 नाम्बार आसिया फैगोन नैबे स्ट्रिं नाम्बार नैबेयाव नैबे 5आव बिनि उनाव फैगोन 4 नाम्बार आसिया स्ट्रिं नाम्बार नैबे 4आव अब्ला नै ओरै जागोन नै ओरै नैबिदि नै मोननैखौबो स्ट्रिं मोननैखौबो ओरै हमजोबखा लोगोफोर नोंथांमोना आं दहाय खिन्थादों सेकेन्ड पजिशननि एआ नै ओरै नै अब्ला हमजोब्बाय आं लोगोफोर नै ओरै जासिगोन बे अब्ला बिदि जागोन हमनाया मोजां जाबाय बिदि गाबगोन लोगोफोर हमनाया गोरा हमथा नोंथांमोना लोगोफोर ओरै गाबोबानो जाबाय हमनाया जेबो ओरै गाबगोन अब्ला नैबे हमनाया जादोंबाबो नैबे हमनाया जायाखैबा ओरै गाबगोन लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना बेसे हागौ एसे गोसा नारथाबानो जाबाय आखाइखौ जास्ट नोंथांमोननि आखाइया गिबि दामजेननायाव नैबे गोबौ जाजोबगोन बौलांलायनो हागौ गोथौ जाजोबगोन सिफुलायगोन लोगोफोर उनाव लासैनो गोरा जालांगोन अब्ला नोंथांमोना बेसे हागौ एसे नास्ताबनानै दामबानो जाबाय ओरै ख्रा ख्रा गाबो अब्ला नोंथांमोना बिदि दामबानो जाबाय अब्ला नै बिदि अब्ला थांबाय दानिया नोंथांमोना दाख्लैनि बेटिंआ दाद्रा एबा 4/2 एबा 4/4 नोंथांमोना खिन्थाखादों नोंथांमोना बेजों दामबानो जाबाय नोंथांमोना आं नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोना आं खिन्थाबावगोन बेटिंआ दाख्लै नोंथांमोना आं मोनथामल' खिन्थादोंमोन आरो खिन्थाबावगोन आं नोंथांमोना मा बेटिं दं अब्ला नेक्स्ट भिडिअ नेना थादों नोंथांमोना बेटिंखौ अब्ला सेकेन्ड पजिशनाव थांबाय एनि अब्ला थार्ड पजिशनाव फैगोन नै ओरै लोगोफोर नोंथांमोना अब्ला बेयाव थांबाय नैबे 5 6 7 फ्रेट नाम्बार 7नि लोगोफोरनि नोंथांमोना नायनो 1 नैबे 1 2 3 4 5 6 7आव थांबाय अब्ला नोंथांमोना नै 7 एबार नै 8आव ओरै जागोन लोगोफोर नै ओरै बे 8आव नैबे 8आव फ्रेट नाम्बार 8आव नोंथांमोना सानबानो जाबाय फ्रेट नाम्बार 8 ओमफ्राय नैबे आसि 2 नाम्बार स्ट्रिंआ 1 नाम्बार आखाया नैबे 2 नाम्बार आखाया स्ट्रिं नाम्बार 1आव ओमफ्राय नैबेयाव नैबेफोरबायदि डिआ नैबे डि फार्स्ट पजिशन बायदि नैबेफोरबायदि जायगा बेफोरबायदि गाबगोन अब्ला नोंथांमोना आं खिन्थाबाय मोनथामखौ एब्ला आरो डि फार्स्ट पजिशन थांबाय एबा सेकेन्ड पजिशनाव फैगोन लोगोफोर नोंथांमोना नै सेकेन्ड पजिशनाव फैगोन 5 नाम्बार नैबे 5 नाम्बार फ्रेटआव फैगोन गिबि आसिया नैबेयाव थांगोन बिनि उनाव नैबे फ्रेट नैबे 6 नाम्बार फ्रेटखौ बारजोबनानै ओरै नैबे 2 नाम्बार आसिया स्ट्रिं नाम्बार 4 नैबे 4 5 नैबे 4 थांबाय नालाय नैबे 4 स्ट्रिंआव 2 नाम्बार आसिया बिनि उनाव फैगोन 3 नाम्बार आखाया 3 नाम्बार स्ट्रिंआव बिनि उनाव 4 नाम्बार आखाया फैगोन 2 नाम्बार स्ट्रिंआव अब्ला नै ओरै जागोन लोगोफोर बेखौ थुदो ओमफ्राय नैबे मोननैया नै ओरै नोंथांमोना बुजियाखैबा नोंथांमोना बहियाव दहायनि खिन्थानाय बहियाव नायबानो जाबाय होमबानो मोजां बुजिगोन ओरै जाबाय नैबे हालावल' जासिगोन नैबे गेजेरना नैबे सेकेन्ड 6 फ्रेटआव हालावल' जासिगोन जेबो गैया 6 फ्रेटआव अब्ला ओरै जासिगोन बेफोरबायदि जासिगोन अब्ला
बेफोरबायदि जासिगोन लोगोफोर बेफोरबायदि जासिगोन अब्ला सेकेन्ड पजिशनाव थांबाय एबा थार्ड पजिशनाव फैगोन नै लोगोफोर थार्ड पजिशनाव जागोन नैबे थार्ड पजिशनाव 10 नाम्बार फ्रेट नाम्बारा थांगोन एबा 10 अब्ला नैबे थांबाय नै फ्रेट नाम्बारा बेयाव मा जादोंमोन नै 7 अब्ला नैयाव 7 आव जोबफैदोंमोन अब्ला 7 8 9 नैबेथ' 7 आव जोबदोंमोन नालाय 7 नैबे 7 मोन नैबे 7 मोन लोगोफोर नोंथांमोना नायला नैबे 7 एबा 8 नैबे 8 नैबे 8 आ जागोन 8 9 10 अब्ला 10 नाम्बार फ्रेटआ नैयाव जागोन अब्ला नोंथांमोना नायनो लादो नै 10 नाम्बार फ्रेट 10 नाम्बाराव ओरैबायदि जागोन नोंथांमोना ओरै हमजाब नै ओरै हमजाबदो मोननैखौबो बेनि उनाव नैबे सेकेन्ड पजिशनाव दहाय खिन्थानाय ओरै जालायसिगोन नैबेबो नै बेयो ओरै बे दहायनि बायदिनो बेबो अब्ला नै बियो डि मेजरनि थार्ड पजिशन बे थार्ड पजिशनाव ओरैबायदि जासिगोन अब्ला नोंथांमोना दामदो ओरै मोजांनो हमनाया जायाखै बिनिखायनो बिदि गाबदों लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना गोरा हमदो आरामसे दामदो अब्ला नोंथांमोना बे थार्ड पजिशनाव थांबाय डि नाम्बारनि डि मेजरनि अब्ला इयाव फैगोन नोंथांमोन दाख्लै खिन्थाखांबाय आं फार्स्ट नाम्बार पजिशना ओरैमोन अब्ला सेकेन्ड पजिशनाव फैगोन नैबे ओरै नैबे 4 स्ट्रिंना अब्ला नैबे नै फ्रेट नाम्बारा 4 आव फैजासिगोन नैबे 2 3 4 नैबे 4 आव फैगोन नैबे एसे ओरै डि बायदिनो एखे पजिशन लोगोफोर नोंथांमोना ओरै दामनानै ओरै हमनानै ओरै दामबानो जाबाय अब्लाना इ मेजरनि सेकेन्ड पजिशन अब्ला नोंथांमोना खिन्थाबाय अब्ला नै थार्ड पजिशनाव फैगोन थार्ड पजिशनाव 7 फ्रेट अब्ला 5 नैबे 5 आव जोबदोंमोन 5 6 7 अब्ला नै 7 खौ ओरै हमदो लोगोफोर ओरै हमनानै दहायनि बायदि नैखौ बारनानै नैबे गेप खालामनानै नैयाव ओरै हमबानो जाबाय नोंथांमोना बेयाव बुजियाखैबा नोंथांमोना बहियाव नायनानै दामबानो मोजां बुजिगोन लोगोफोर अब्ला नोंथांमोना बेयाव दामदोलाय बिटिंखौ दामदोलाय नोंथांमोना बेफोरबायदिनो दामबाय थाबानो जाबाय लोगोसे नोंथांमोना मोखास्थ' लालां एबा गोसोआव लालां अब्ला नोंथांमोना लासैनो हमनो हानाय जालांगोन अब्ला फैगोन सि मेजरनि फैगोन अब्ला लोगोफोर नोंथांमोना फारि नायलांबानो जाबाय एबा सि मेजरनि सियाव फार्स्ट पजिशना ओरैमोन लोगोफोर फार्स्ट पजिशना ओरैमोन फार्स्ट पजिशन सि एबा सेकेन्ड पजिशनाव फैगोन मायाव जोबदों फ्रेटआ 3 नि नैबे 3 एबार फैगोन लगे नै 3 आवनो जोबदों नालाय लोगोफोर नैबे गाहायाव फैगोन नैबे गाहाय 1 नाम्बार स्ट्रिंआ ओरै थांगोन बिनि उनाव नैबे गेजेरखौ गारनानै नैयाव थांलायसिगोन नै एखे लोगोफोर नैबे 4 3 4 नै नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय नै 4 बिनि उनाव नैबेयाव इयाव ओरै जागोन नै 1 स्ट्रिं 1 फिंगार बिनि उनाव फैगोन स्ट्रिं नाम्बार 4 फिंगार 2 स्ट्रिं नाम्बार 3 फिंगार 3 स्ट्रिं नाम्बार 2 फिंगार 4 नै बेफोरबायदि जागोन अब्ला लोगोफोर अब्ला बेखौ नोंथांमोना ओरै नोंथांमोननि गोसो बायदि दामबानो जाबाय नोंथांमोना माबायदि नोंथांमोना आं दाख्लै खिन्थानाय नोंथांमोना बेटिंखौ दामबानो जाबाय गोसो बायदि अब्ला नोंथांमोना नै बे सेकेन्ड पजिशन थांबाय सिनि अब्ला थार्ड पजिशनाव फैगोन अब्ला नै लोगोफोर 5 6 7 नैबे 7 आवमोन नालाय 7 आवमोन अब्ला नोंथांमोना नै लोगोफोर सेकेन्ड पजिशनाव नैफोरबायदि नै स्ट्रिं नैबे फार्स्ट फिंगारा स्ट्रिं नाम्बार 1 बिनि उनाव ओरै फैगोन नैबे 3 नैबे 2 नाम्बार फिंगारा स्ट्रिं नाम्बार 4 बिनि उनाव फैगोन 3 नाम्बारा स्ट्रिं 3 4आ 2 अब्ला नै नोंथांमोना बिदि दामबानो जाबाय अब्ला बे सेकेन्ड पजिशनाव थांबाय सिनि अब्ला थार्ड पजिशनाव नोंथांमोना नै नाय अब्ला बेयाव 5 6 7 8 एबा 8 आवसो लोगोफोर 8 आवमोन मोननै गारनानै अब्ला नै नोंथांमोना नायदो 6 जों 7 खौ गारबाय नै गेजेराव गेप थाबाय बिनि उनाव 8 आव ओरैबायदि नोंथांमोना दहायबायदि ओरै नैफोरबायदिनो नोंथांमोना नै ओरै दामबानो जाबाय नोंथांमोना नै ओरै लाबानो जाबाय नोंथांमोना बहियाव नाय मोजां नोंथांमोना बेयाव बुजियाबो जानो हागौ बेफोरबायदि जालायसिगोन अब्ला नोंथांमोना एबार थांगोन एफ मेजरनिया नोंथांमोना नै एफ मेजरनिखौ नोंथांमोना दाख्लै खिन्थाखाबाय नैबे फार्स्ट पजिशनमोन अब्ला सेकेन्ड पजिशनाव फैगोन नै नोंथांमोना नाय अब्ला मायाव जोबगोन 3 फ्रेट नाम्बार 3 आव जोबदोंमोन नै 1 2 3 फ्रेट अब्ला नोंथांमोना 5 फ्रेटआव अब्ला सेकेन्ड पजिशनाव थांनो थाखाय 5
4 खौ गारनानै 5 आव अब्ला नोंथांमोना ओरै थुबानो जाबाय नै D आ D जों एखे D आव नैफोरबायदिमोन ओरैमोन फार्स्ट पोजिशन D आ नैफोर D जों एखे नै बेफोरबायदिनो लोगोफोर जेब्ला E नि बियो सेकेन्ड पोजिशन अब्ला बियो सेकेन्ड पोजिशन थांबाय E नि एब्ला थार्ड पोजिशनाव फैगोन नै अब्ला नोंथांमोना नैबे सेकेन्ड 5 6 फ्रेटआवनोमोन अब्ला 7 खौ गारनानै 8 आव थांदो नैबे 7 खौ गारनानै 8 आव थांबाय नै 8 आव नोंथांमोना थुबानो जाबाय नै बेफोरबायदि नैयाव 1 नैबे 8 आव नैबे फिंगार नाम्बार 1 आ स्ट्रिं नाम्बार 1 बिनि उनाव फैगोन नैबे नैखौ गारनानै नैबे फ्रेटखौ गारनानै नैबे गेप थानानै नैबेयाव ओरैबायदि थुबानो जाबाय नोंथांमोना नै बेफोरबायदि थुबानो जाबाय नोंथांमोना ओमफ्राय दामदो गोसोबायदि दामदो अब्ला बेयो थांबाय F नि थार्ड पोजिशन अब्ला फैगोन G नोंथांमोना मोजां दामबानो जाबाय बेटिंखौ आं दाख्लै फोरोंनाय बेटिंफोरखौ दामबानो जाबाय दाद्रा बा दाद्रा 4 बाय हाफ बा 4 बाय हाफ 4 बाय 4 बा 4 बाय 4 नोंथांमोना बेफोरबायदिनो दामबानो जाबाय अब्ला फैगोन G नि नोंथांमोना दाख्लै फार्स्ट पोजिशनखौ होखाबायमोन बेफोरबायदिमोन फार्स्ट पोजिशना नोंथांमोना दाख्लैनि सिगांनि भिडिअआव नोंथांमोना नुखादों अब्ला सेकेन्ड पोजिशनाव फैगोन सेकेन्ड पोजिशनाव G दामनो थाखाय नोंथांमोना ओरै नायबानो जाबाय नै अब्ला मायाव जोबखो 3 लगे नोंथांमोना 3 निफ्रायनो जुरि नै बे 3 थांबाय नैबे 3 गाहायनिफ्राय नैयाव जोबदोंमोन नैबे गाहाय नैबेयाव नोंथांमोना मोजां नुवाखै नैफोरबायदि नै ओरै जादोंमोन नालाय ओरैमोन नालाय दाख्लैनिया ओरैमोन नालाय अब्ला नोंथांमोना नैबेयाव 3 फ्रेटनिफ्रायनो जुरिखादो 3 फ्रेटआव स्ट्रिं नै मोननैखौबो 1 फिंगारजोंनो स्ट्रिं 1 आरो 2 खौबो मोजां हमजाबदो गोरानो बिनि उनाव फैगोन नै ओरै बिनि उनाव फैगोन 2 नाम्बारासो नैबे 4 आव फ्रेट नाम्बार 4 आव बिनि उनाव फैगोन नैबे 5 आव थांनांसिगोन नैबे फिंगार 3 आ स्ट्रिं नाम्बार 5 नैबे फिंगार 4 आ स्ट्रिं नाम्बार नैबे 4 आव अब्ला ओरै जासिगोन बियो लोगोफोर नाय सेकेन्ड पोजिशन बियो G नि बेफोरबायदि जागोन बेफोरबायदि जागोन बियो सेकेन्ड पोजिशन एबार थार्ड पोजिशन G थार्ड पोजिशन दामनो थाखाय नोंथांमोना नैबेयाव नैबे 5 फ्रेट नाम्बार 5 आव जोबदोंमोन अब्ला नोंथांमोना गारलांखो नैबे 6 खौ गारनानै 7 आव हमहैदो D बायदि एखे 7 आव D बायदिबा ओरै जालायसिगोन नैबे ओरै जाबाय अब्ला नैयाव जोबदोंमोन नालाय सेकेन्ड पोजिशनाव नैखौ गारनानै नैबे 6 खौ गारनानै 7 आवबो नोंथांमोना D फोरबायदिनो एखे नै 1 नाम्बार फिंगारा स्ट्रिं नाम्बार 3 बिनि उनाव 2 नाम्बार फिंगारा स्ट्रिं नाम्बार 1 बिनि उनाव 3 नाम्बार फिंगारा स्ट्रिं नाम्बार नैबे 2 आव अब्ला बिदि हमना नोंथांमोना दाद्रा बा दाद्रा दामदो ओमफ्राय 4 बाय 4 बा 4 बाय हाफ बा 4 बाय हाफ दामदो ओमफ्राय 4 बाय 4 बा 4 बाय 4 दामदो नोंथांमोना गोसोबायदि दामदो 4 बाय हाफ बा 4 बाय हाफ दामदो नोंथांमोना नै ओरै जागोन नोंथांमोना दाख्लै खिन्थाखाबाय अब्लाबो नोंनि लास्टनि नोंथांमोना खनसे खिन्थाबावनो 4 बाय दाद्राया ओरै जागोन 3 बाय 3 मोन नालाय अब्ला नोंथांमोना मोनसे खिन्थानो नै लोगोफोर नै ओरै दामनानै ओरै थिखांबानो जाबाय खनसे लासैनो अब्ला दिनै नोंथांमोना नैबे थिखांनायखौ ओरैनो खिन्थाबाय नेक्स्ट बिटिंआव नोंथांमोना मोजां खिन्थागोन अब्ला नोंथांमोना बेखौनो खिन्थाबाय लोगोफोर अब्ला नोंथांमोना एबार 4 बाय हाफ बा 4 बाय हाफ दोनदो ओरैया 1 आ 1 2 3 4 बेफोरबायदि दामदो 4 बाय हाफ बा अब्ला 4 बाय 4 बा नोंथांमोना दामदो अब्ला लोगोफोर नोंथांमोना आं दिनै बेखौनो खिन्थाबाय नैबे फार्स्ट पोजिशन सेकेन्ड पोजिशन थार्ड पोजिशन बे मोननैखौ खिन्थाग्रोबाय आं लोगोफोर सेकेन्ड पोजिशन आरो थार्ड पोजिशन नोंथांमोना आं नैबे मेजर कर्डनि सेकेन्ड पोजिशन थार्ड पोजिशनखौ नोंथांमोना खिन्थाबाय मेजरनि C मेजर बा C मेजरनि E F बे मोनथाम 6टा कर्डनि नोंथांमोना आं सेकेन्ड पोजिशन थार्ड पोजिशनखौ नोंथांमोना आं खिन्थाजोब्बाय अब्ला लोगोफोर नोंथांमोना आं बेयावनो आं भिडिअखौ फोजोबनो सानबाय नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोना आं आरो बेटिं खिन्थालायगोन बेटिंआ नोंथांमोना आं मोनथामल' फोरोंदोंमोन बेटिंखौ दाद्रा 4 बाय हाफ 4 बाय 4 नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव खिन्थाबावगोन दा बेटिंखौ खिन्थाबावगोन आं लोगोफोर अब्ला नोंथांमोना आं दिनै बेखौनो खिन्थाबाय लोगोफोर अब्ला लोगोफोर आं
बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय। लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा एबा दिनैसो आंनि भिडिअखौ नायजेनोबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो, लोगोसेनो घन्टा बाटन दं घन्टा बाटनखौ थुना होदो। आंनि जास्ट बेफोरबायदि भिडिअ खालामनाया एबा भिडिअ आपल'ड खालामनाया नोंथांनाव गिबिसिन सौहैयो। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै। नोंथांमोना दिनै बेखौनो खिन्थाबाय लासै लासै बर' रावजोंनो नोंथांमोननो खिन्थाबाय, सिम्पोल रावजोंनो जास्ट नोंथांमोना बुजिदों जानो हागौ। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेखौनो खिन्थाबाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। बाय लोगोफोर, बाय।